टंला जौमा फरायसालिनि सनाथि मायथाइ फोरबो खुंनाय हाबाफारिया दिनै खुंफुंजाबाय। सानब्रैनि हाबाफारि लानानै उदालगुरि जिल्ला टंला जौमा फरायसालिनि गोबां फरायसा फरायसुलि आरो फोरोंगिरि लोगोसे गोबां रायजो राजा आरो दैदेनगिरिफोरनि नुजाथिनायजों टंला जौमा फरायसालिया सनाथि मायथाइ फोरबोखौ मेहेरगोनाङै खुंफुंबाय। गोबां हारि माहारिनि मोसानाय, मेथाइ खननाय, मोसानाय आरो गोबां देंखोगिरिफोरनि बेसेन गोसा बिबुंथिया सनाथि मायथाइ फोरबोखौ मेहेरगोनां खालामो। जोबथा सान थामहिनबा दिनैनि गेवलां मेलाव आलासि महरै लेङाइ मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी, खालिंदुवार बियाबनि MCLA दिलीप कुमार बर', टंला जौमा फरायसालिनि गोरायुं आरो बिटिआरनि बुंथिगिरि खाथिराम बर' लोगोसे गोबां दैदेनगिरि फोरोंगिरिफोरा बाहागो लायो। टंला जौमा फरायसालिनि जिहेतु सनाथि मायथाइ फोरबो बेवहाय गाहाय आलासि सोरबा टंला जौमा फरायसालियाव दिनै जे मा होननानै बुंदों जे सनाथि मायथाइ, बे सनाथि मायथाइया द' साननि हाबाफारि लानानै बेवहाय जाबाय थादों आरो दिनै द'थि सान आरो द'थि साननि गेवलां मेल, बे गेवलां मेलाव आं बेवहाय बाहागो लाफैदों आरो टंला जि जौमा फरायसालि, बे जौमा फरायसालियाव जों नुनो मोनदों जे बेवहाय मोनथामबो जि आयदा, मोनथामबो जि माने स्ट्रिम होननानै बुंनाय जायो, बे मोनथामबो स्ट्रिमा बेवहाय दोङो। आर्ट्स स्ट्रिम बेवहाय दोङो, साइन्स स्ट्रिम बेवहाय दोङो, कमार्स स्ट्रिम बेवहाय दोङो आरो बियो बे टंला ओनसोलनि मोनसे रल, टंला ओनसोलनि बेयो मोनसे रल, खारन बेबायदि माने थासारि बा बेबायदि माने स्ट्रिम गोनां कलेज जोङो मोननो जोबोद माने गोब्राब। माबेयावबा मोननै स्ट्रिम थायो, साइन्स आरो आर्ट्स थायो, माबेयावबा कमार्स आरो आर्ट्स थायो, खिन्थु बेबायदि मोनथाम स्ट्रिम थानाय कलेज जोङो मोननो गैया। दा बेनिखायनो बेवहाय आङो बाहागो लाफैदों आरो गमामायैनो नैबे टंला जि फरायसालिमा, बे फरायसालिमानि बेनि जिखिनि रिजाल्ट बा बेनि जिखिनि फिथाइ, बे फिथाइया थांनाय समफोरा जोबोद मोजां आरो आथिखालनि जिखिनि फिथाइ बेबो मोजां आरो फैबाय थानाय समाव जोङो बे टंला जि जौमा फरायसालि, बे जौमा फरायसालिखौ साबसिननिफ्राय हामसिन खालामनो थाखाय जोङो खामानि मावनांगोन। बेवहाय माने खामानि मावग्राफोर, बेनि फरायसानि बिगोमा बिथांमोन, माने फरायसाफोर, लोगोसे सरकाराव थानाय जिखिनि सुबुंफोर, बेखिनि गासैबो गोसो होनानै जोङो नैबे टंला जि जौमा फरायसालि, बे जौमा फरायसालिखौ जोङो आवगायनानै लाना थांनांगोन आरो नैबे जि सनाथि मायथाइ फोरबो फालिथाय, बे फोरबो फालिथायनि गेजेरजों जोंनि जि फैबाय थानाय लाइमोनफोर, इयुन जोलै, बेखौ जोङो मोजां जुदि रादाब होनो हायोब्ला बेयो जोंनि थाखाय जोबोद मोजां। आं बेनिखायनो बुंदों दे फैबाय थानाय जिखिनि जोंनि लाइमोनफोर, बे लाइमोनफोरा जोंहा गोजौ फारसे जोङो दावखोलांनांगो, गोजौ फारसे दावखोलांनानै जोङो गेदेर मानसि जानांगो आरो गेदेर मानसि जानायजों जोंहा लोगोसे जोङो मोजां मानसिबो जानांगो। दा बेबायदि जि मोनसे रादाब, बे रादाबखौ जों लाइमोनफोरनि गेजेराव होनांगो आरो लाइमोनफोरा बे रादाबजों एसे माने गावखौनो थुलुंगाखां जानानै माने गावगायनि जि जिउ, गावगायनि माने लाइफ, बे लाइफखौ माने मोनसे मोजां जोंथि लाइफसिम बा मोनसे मोजां गोजों लाइफसिम बा गोजों इयुनसिम बिथांमोना बेखौ लानानै थांनो आं खावलायदों। बिटिआर ओनसोलाव जिहेतु इउनिभारसिटिनि मोनसे जेंना दङ फरायनो थाखाय, गुवाहाटि एबा क'क्राझाराव थांनांगौ, बेबायदिनो उदालगुरियावबो इउनिभारसिटिनिसिम बे टंला कलेजखौ आवगायना लांनायाव माबायदि? दा बेवहाय जोंहा माने बड'लेण्ड इउनिभारसिटिखौ जोङो मोननो हादों आरो बड'लेण्ड इउनिभारसिटिनि मोनसे बाहागो उदालगुरियाव बेवहाय गायसननायनि जि मोनसे थांखि, जि मोनसे गरन्थ, बे गरन्थ'आ दोङो। बेनि जिखिनि मावख'आरि जिखिनि खामानि, बे मावख'आरि खामानिया बियो सोलिबाय थादों आरो मोनसे मोजां रादाब होदों नैबे टंला जौमा फरायसालिनि बिबुंगोरा बिथांमोना फैबाय थानाय समाव बेवहाय माने बर' बिफानाव माने MA फरायनो हानायनि जि मोनसे सुबिदा, बे सुबिदाखौ होगोन। जुदि बेबायदिनो मोनसेनि उनाव मोनसे जेब्ला जोङो जागायगोन, जागायनायनि उनाव जोङो जिहेतु क'क्राझाराव बड'लेण्ड इउनिभारसिटिया दोङो, थेवबो बेवहाय क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजखौ क'क्राझार माने बुहुम फरायसालिसिम जिहेतु माने आपग्रेसन खालामनाय जादों। दा बेवहायबो माने बड'लेण्ड इउनिभारसिटिनि केम्पासआ उदालगुरियाव थासेयावबो टंला जौमा फरायसालिखौ जोङो माने बेखौ आपग्रेड खालामनायनि जि मोनसे गरन्थ निस्सय बिटिआर सरकारनियाव बियो इयुनाव थागोन। जोंहा
बिटिआरनि गाहाय बिथां प्रमद बर' बिथाङा सोलोंथाइ गुबुन गुबुन बिथिंजों लोगोसे सोलोंथाइ जि बिथिं बे सोलोंथाइ बिथिंखौबो जोबोद गोसो होनानै खामानि मावदों जायनि थाखाय जोङो नुनो मोन्दों 2023 मायथाइयाव मेट्रिकआव जोङो चिरां जिल्लाया आसामनि मादाव सेथि जिल्ला हिसाबै माने जायगा आवग्रिनो हादों 2024 मायथाइयावबो चिरां जिल्लाया आसामनि मादाव मेट्रिकनि जि रिजाल्ट बे रिजाल्टआव सेथि जिल्ला हिसाबै माने मासे आवग्रिनो हादों 2024 मायथाइनि हायार सेकेन्डारियाव तामुलपुर जिल्लाया साइन्सआव माने सेथि मासे आवग्रिनो हादों कमार्सआव बाक्सा जिल्लाया सेथि मासेयाव आवगायनो हादों दा बै जि मोनसे थासारि बे थासारिया आथिखालाव जोंनि बिटिआर ओनसोलाव दोङो आरो बेबायदि थासारिखौ जोङो कन्टिनिउ खालामनांगोन जोङो लांबाय थानांगोन आरो गमामायैनो जोंनि नैबे बिटिआर ओनसोल बे बिटिआर ओनसोलाव जोंनो माखासे फसंथाइफोरखौ जि गायसननायनि राहा बे गायसननायनि राहाखौ बिटिआर सरकारा बेखौ खालामगोन। थेंक इउ।